बहुत गरम, अभारफ्ल' गरम, सुपार दुपार हट, ओरैबायदि गरम। आंबो दायो माने न'नि पार्लारनिफ्राय फैबाय। बाय बाय। हेल' लोगोफोर, खुलुमबाय नोंथांमोनखौ। आरोबाव फिन खनसे बरायनानै लाग्रोलायबाय आंनि चेनेलावहाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ होननानै। गरमखायनो नैबेखौ जाबाय जोङो। ओमफ्राय आङो मोनसे जोंहानि न' खाथिनि मोनसे बिराद गिदिर दखान आरोना, आं बेखौ नोंथांमोनजों दिनैहाय एसे शेयार खालामनो लुबैनानैहाय नैबे ब्लगखौहाय बानायनाय जाबाय। अब्ला नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय, जेरै आंनि भिडिअखौ नायो। भेराइटिस अफ फ्रिज बहुद बरिया बरिया दङ। लोगोफोर, सोरनोबाफोर नांगौबा लांफैनो हागोन। गद्रेज कम्पानि, गद्रेज बिराद मोजां मोजां सफैबाय आरोना। डे बाय डे आपग्रेड जाजोब्बाय आरोना बुस्थुफोरा। नै बिराद बरियाखा। नैबे ओरैहाय नैबेयावहाय ओरै ड्रयार दंलायो, नै इदि दंलायो, नै बेबायदि स्पेस दं आरोना। बरिया बरिया दं, नोंथांमोना नायनो हागोन सोरनोबाफोर फ्रिज थ्रिस लांनो। आरो मोनसे दं, आंनि फसायो आरोना। नैबेथ' वासिं मेसिन, माबायदिखौ नांगौ। ओमफ्राय आं माबाया फ्रिजआ आं नोंथांमोननो देखायनि दे। माने आं जि फसायो आरोना। न' गिदिर जानायमोनबा, न'आ गिदिर दङमोन, नै बेखौ आं लाथारगौमोन। आरो नैबे मिरर, गावखौनो नुफिनलायो। नै बिराद गिदिरखा आरोना, नै बेबायदि आरोना। नै specific one side door, two side door, माने गद्रेज स्टाइल आरोना, जि जाबखा। न'आ गिदिर मोनबा लागौमोन आङो गाइसमोन। न'आनो गैजाया नालाय लानो हाथ'वा। गद्रेजजों समानखा हाइटआबो। नै बिराद गोजौ, बिराद मोजां मोजां दं। एसि गासैबो मोनजोबो आरोना बेहाय, माने एयार कन्डिसन जि मोजां। नै बेबो बे 78,900। ओमफ्राय बे आं फसायनाया ना, आं नैबेखौ जे आं फसायोना, बेनि दामा नै नायनो हागोन, नै 95,000। र' र' बहुद मोजां मोजां दङ आरोना। माने बे दखाना आंनि न'नि खाथियावनो आरोना, एकदम आं जि एरियायाव, जि लकेसनाव थायो, बे लकेसनावनो आरोना, आंनि एरियायावनो। आरो मा नांगौ, गद्रेज कम्पानि आरोना, माने ब्रान्डेड मा बुस्थु बे। माखौबा माखौबा नामखौनो मिथिबावा नामा? बिदिब्ला नैलाय एलाय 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 खेवो एलाय। 8,250, 8,000। सोंनो हाला, बिराद कास्ट'मार जाखायो आरोना बेहाय, तामाम कास्ट'मार जाखायो। हट लांसै आंहा, थ' थांसै थ'। गरम मोनबाय, गरम मोनबाय। ओंखारबाय ओरैनो, नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामबाय। थांदो दे, बाय बाय। नै एसि कार्टुन टि कार्टुन एभेलेबोल, बैथिंबो दङ दखान। दिनैहाय नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामबाय आङो। बाय बाय। गरम गरम गरम, बहुद गरम, अभारफ्ल' गरम, सुपार दुपार हट, ओरैबायदि गरम। आंबो दायो माने न'नि पार्लारनिफ्राय फैबाय, ओंखाम जानोसै, ओंखाम जानो फैबाय। ओमफ्राय दायो हाब्बाय आङो। बाय बाय, बाय बाय।